आइ आफा नोंथांमोन जेसेबांनाखि बेयाव बाहागो लाफैनो हादों बर' जाथिनि गांनाय उखैनायनि थाखाय साननानै दिनै नोंथांमोनहा दिनै सानदुंखौ सानदुं होनालासे दिनै बेयाव बाहागो लाफैदों बेयाव आङो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोयो नोंथांमोनखौ आं बेखौल' खावलायनो लुबैदों दिनै जोंहा गुबुन गुबुन समफोराव जोङो माखासे भुल बुजाबुजिनि सायाव जोङो गोबाङानो गोबां खोथा रायलायनायाव दिनै जोङो फरायसा आफादनि सायाव गोबां माखासे समफोराव गाज्रि नोजोर लाखिनाय एबा गाज्रि राव बुंनाय बेफोरबायदि सोलिबाय थादों जोंनि गेजेरावनो मानो होनोबा बर'जों बर' नाथाय जोङो लुबैदोंमोन गासैबो बुहुमनि जेसेबांनाखि बर' रायजो राजा बिथांमोन दङ बुहुमाव जेसेबांनाखि बर' रायजो राजाफोर दङ आं सासे बिमा जानानै एबा आइजो माहारिनि सासे दैदेनगिरि हिसाबै आं नोंथांमोनखौ सारा बुहुमनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो जाहाथे नैबे बड'लेण्ड सोमावसारनायाव जाहाथे बयबो बाहागो लायो आं बेखौ खावलायो मानो होनोबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जाथिनि फैसा बेदोङाव गसंनानै थाग्रा एबा बर' जाथिनि गांनाय उखैनायनि फारसे खैफोदनि फारसे गसंनानै थाग्रा मोनसे आफाद दिनै जाथिनि दुखु सुखुनि थाखाय बिथांमोनहा दिनै बड'लेण्डनि सोमावसारनाय हाबाफारिखौ बिथांमोनहा दिनै 50 बोसोरसिम जाबोबाय गोबां आन्दलन खालामबोनाया दिनै गोबाङानो जिउ बावदों गोबाङानो आइजो माहारिफोरा जिनाहारि जादों गोबां जिउ खहा जादों जोंनि बर' आइजोफोरा गोबां जिनाहारि जानांदों गोबां बिमायानो फिसा खोमानानै लानांदों दिनै बेफोरखौबो दिनै गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा दिनैसिमबो साननाय सम जायाखै बिथांमोनहा बेनि थाखायसो जोंहा दुखु नांनांगौ मानो होनोबा दिनै जोङो खौसे जानांगौनि बोथोर फैबाय सारिय'फाले जोंखौ नाख्रेबनाय जोंनि उन जोंखौ नासयनाय नाख्रेबनाय बेफोर सोलिबोबाय थादों आरो नैबे दानि बोथोरा जोबोद गाज्रि बोथोर मानो होनोबा रायजो राजा बर' आइ आफा नोंथांमोना सिन्था खालामदो बेखायनो आङो खावलायदों जाहाथे रायजो राजा आइ आफा नोंथांमोनहा आरो नैबे आन्दलनाव बयबो फैनानै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा NDPP जयेन्ट पिपल एक्सन कमिटि बिथांमोननि बे दैदेननायाव जाहाथे बयबो रायजो राजा आइ आफाया बाहागो लानानै जाफुंसार होयो आं बेखौ बयनिसिमबो आंनो खावलायो आं बारा बुंनो नागिराखै जेरै जोङो मोनसे न'खर दानायाव बर'आनो जा जिखुनु हारि माहारियानो जा मोनसे न'खर दानायाव जेरै आइजो माहारिया गसंनानै थाया एबा आइजो माहारिया गाबथानानै थाया अब्ला बे न'खरा थेर बेथेर जागोन थिग बिदिनो दिनै बर' जाथिनि थाखाय दिनै आबसुआ जुदि खैदां खैफोदखौ सिन्था खालामनानै जुदि गसंनानै थायाब्ला बे जाथिनि थाखाय जोबोद गिदिर खहा जागोन बेखौ रायजो राजा आइ आफा नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय आं बेखायनो खावलायनो लुबैदों नोंथांमोनहा भुल बुजाबुजिखौ सुद्रायनानै ला गोबाङानो गोबां कुइसन खालामदों मानो होनबा एसे बावैसो गोबां समालोचना जागासिनो दङ बेनि थाखाय आङो गुरैयै खावलायो रायजो राजा आइ आफा नोंथांमोन जोंहा साग्लोबजानाय गुबुन गुबुन हारि माहारिजों जागासिनो दङ बेखायनो नोंथांमोना सिन्था खालाम आरो मोनफ्रोमबो नैबे फरायसा आफादनि जाय हाबाफारि बे हाबाफारिफ्राव बयबो जाहाथे लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आं बेखौ खावलायबाय आरो आं गोलाव खोथा बुंनो नागिराखै मानो होनबा समाबो जोबोद गुसुं 1 घन्टानिबो खम दंसै दा गोबां दैदेनगिरि बिथांमोन दंबावो आं जोबनायाव साफ्रोमनोबो दैदेनगिरि आरो रायजो राजा आइ आफा नोंथांमोननो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बावबावनानै आंनि